ubang ke di kom sa ikli sa muna tadi 하다 보통놈아 멍게 가위 타자고 미카서 닦아서 그런 거야. 내가 너무 카트려봐. 비스풀랑고 비스풀 사라 코너 본거 애니야 오늘 비카미야. 아버님 막이너 안 하나 본놈아 하나. 다음에 함정을 시작하지. 이 함정을 너 BJP 함정 BJP 뭐다 함정을 뭐다 해내봐. CPM 함정 CPM 해내봐. 원래 지금 바다 그래 너 시작하려면 가지. 또 좀 간단한 동안 본노에 막 해내 본노에만 바다 디 먹나. 라마 상가 보러 가지. 미팅 디크링카 जों जतन पीसफुल खाना जे ओंखा आइखासे जों ताबो होगाय जारा दुखी मानुस जारा मासाया मानोया बावनो उखलक मा बाथाय जों जतन मा होगाय गाइचिरि बुसकांगो 학살 어নেক কাঞ্চনপুরনি পর্যন্ত দङ জানো তিনি কার্যকর্তারক আশ্রামবাড়ি পুরা খোয়াই ডিস্ট্রিক্টনি ফাই मानजों फायनाय যত आंनि रांचांनि खाजानि ताखुकते बुहुकजों जों अनेक परिश्रम खायगा मेहनत खायगा जान बाजिरनावै नरक যতनो दिनै बाक्सा नकरै नक खिबजाक अनेक कष्ट खायजाक बुजाक तकजाक हायफुना चिनि सरकारनो जों तखा जों मनि बादे तै कोनो खुशी करै जों ताबुक मन्त्रि सबत नाखा ताबुक चिनि काम जों बरकनि सेवा खायनानि माचाया मानैया जारा नक करै हुक करै जारा दुखी बरक बंगनो साहाय्य खायनानि जों जत जों जारा जे कर्मी तंनाय जारा कार्यकर्ता तंनाय जों कचाक कुफुर कसम हियावै जारा मेन जारा माचाया मानैया दुखी बरक बरनो उग्लग थाङै बाचानानि चिनि काम जों बरनो सेवा खायनानि जोंनो केवल जों दिनै जों सैनिक बाजपानि सैनिक जों सन्त्रास बिसास खाया जों शान्ति बिसास खायो सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास जों बिसास खायो आबै मैना जारा चिनि कर्मी रक जों केमनो सन्त्रास खाया जों केमनो बुनाम तंनानिया जों बयनो साहाय्य खायनाय माचाया मानैया नक करै हुक करै लामा करै जों खानानि सिमे आप्रान चेष्टा खायनाय बरंनि उक्लग बाचानानि बागै आबायनि बागै न आं खोना ब्लक आं मिटिं दाखखा बुलाय तलाय मतै चाया आं नरक नुखनो जदन ससियेल मिडियाव आं महाराजनि नग थाङा आपिल खायगाबनो महाराज मतियाखौ साक बाय साक जों देराय जायाखौ बुकुं बाराय बुकुं बारा दफा बाय दफा बुकुं तालायखौ जों थानसा सिंगाय तिब्रासा सिंगाय जों जतसे बुकुं बारा जों थानसा सिंगाय जों ताङो बुलाय तलाय नायबा पार्टी निनि नंखायमोनो आनि लांखायमोनो नों जे हामजागो नंखायजा आनि हामजागो हायना किन्तु बुलायनानै तंलायनानै रबार बागान सलायनानै साबनि खतियं निनि खतियंगो माने आनि खतियंगो आनि बुकुं बारानि खतियंगो आबायना महाराजनो थाङा आपिल खायो थाङै मनो उस्तब खायदे हनै